खुलुमबाय, आंनि मुङा श्री खोरोमदाव ब्रह्म। आं दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों आरो बे खन्थाइखौ आंनो लिरदों। फैदो बिदिब्ला खोनासंदिनि। खन्थाइनि मुं दुखु थाबाय रजे। दुखु थाबाय रजे नोंखौ मोनैयाव, दाहा थाबाय रजे आंनि गोरबोआव। जेब्ला आं नोंखौ कलेजाव नुजेनदोंमोन, जावलिया गोसोआ आंनि नोंनिल' खोथा सानग्रा जादोंमोन रजे। जानाय लोंनाय उन्दुनाय नोंनिल' महर मोखाङा आंनि थाइनै मेगननि सिगाङाव जाखांफैबाय थायोमोन रजे। नाथाय आंहा गोसोआव साहस गैयामोन रजे, नोंनि सिगाङाव फोरमायनो आंनि गोसोनि फंसे राव। थेवबो लाजिनाय गिनायखौ ज्राब गारनानै सानसे समाव फोरमायदोंमोन आं नोंनो आंनि फंसे राव। नोंबो बोजबदोंमोन आंनि मोजां मोननायखौ। नाथाय दान्दिसेल' मोजां मोनफ्लानानै नों आंनि अननायखौ आरो बुंहैना थांखो रजे। मानि गोरोन्थि मावदोंमोन आं, जेबोखौनो हमदांस' हायाखिसै। मा गुदि जावलिया बारजों बुखारलांजाबाय नामा रजे? नोंनो आंनि जोबथा मोजां मोननायमोन रजे। बै समाव बुङोमोन नों रजे आंखौ जौ दालों आरो सिगारेट दासोम होननानै। आंबो मानियोमोन नोंनि फंफ्रोमबो खोथा। नाथाय दिनै नों आंखौ गोसोआव हाजासे दुखु होना जौ आरो सिगारेटनि फाग्लासो खालामलांबाय रजे। नोंखौ लानानै सुजुनाय सिमाङा आंनि देरमेटेर जालांबाय रजे। दाबोनो नोंखौनो नेनानै दं आं रजे, आखायाव बिबारनि माला लाना। रोहो रोहो खामग्लिनाय बिखानि अरखौ नों नङाब्ला रावबो खोमोरनो हानाय नङा रजे। बेलासि समाव बिफां सायायाव जिरायना नोंखौ गोसोखाङोब्ला नोंनि मिनिस्लु मिनिनाया साया माया जाखांबोयो रजे आंनि मेगन सिगाङाव। दाहा थाबाय रजे नोंखौ मोनैयाव, दुखु थाबाय रजे आंनि गोरबोआव। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।